आयौ देलाय गोरलै बायदि बाजालाय जल्दी साबस्क्राइब खालामनानै लायाखै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय मानो होनना बुंबा संसार जानायनि खोथा दंथ' एसे एनै गरफा गरनै रां खामायनांगोन ना थ' लोगोफोरा एसे शेयार खालामलायदो आरोना भिडिअखौ दा आप लोग देखने के लिए बहुत एक्साइटेड हो ना Beda Moriana. Just do this. Okay. आप लोग सामने आएगा Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोनाथ' ससे जोंनि भिडिअसखौ नुनानै मिथिखाबाय जानांसिगौ। फाइनाली जोंनि शुटिंआ बैसागु एलबामनि जिनाखि जों शुटिं लादोंमोन बे शुटिंआ मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। इसोरनि अननायाव इसिबां माने अखाबो हायासै बांद्राय खस्थ' मोनासै। बेनिफ्राय जों सानसेयावनो कमप्लिट खालामबाय। ओमफ्राय मैया एसे इदिनो शुट दंबावोमोन बेखौ दहाय फुङाव लाबाय मैयानि बाखि थानायखौ। बेनिफ्राय थाबैनो नुनो मोनगोन नोंथांमोना आसा खालामो नोंथांमोनहा जोंनि भिडिअखौ अनसायगोन एबा सापर्ट खालामगोन नोंथांमोननि अननाय सापर्ट मोनगोन होननानै मेन रलाव जोंहा आं हाम्फेखौनो लादों एक्ट्रिस माने बिदिनो आङो सिनियर आर्टिस्ट लायाखै आरोना हाम्फेजों आंजोंनो दा नोंथांमोना हाम्फेजोंनो भिडिअ बानायनो होननायखाय आङो हाम्फेखौ फार्स्ट टाइम हाम्फेजों आङो एलबाम शुटिं खालामबाय आरो ओमफ्राय साननैसो उनाव नुनो मोनगोन दायो एडिटिं सोलिगासिनो दङ ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जों दायो सानैजों माने मोसौ दोस्लायनो थांनो नागिरदों आरोना नायनो हागोन नोंथांमोना बोथोरा बिराद मोजां जादों सान्दुं दं आरोना दिनै ओमफ्राय नोंथांमोना जोंनि दिनैनि बे भिडिअखौ देखायलांबाय थानोसै नायलांबाय थादो जोङो मोसौ दोस्लायनोसै आरोना ना मा होनो हाम्फे ओमफ्राय हाम्फेना नामा बेलेगबो दंबावो ओमफ्राय उनाव खोन्थागोन आरोना उनाव खोन्थागोन नङाबा उनाव खिथागोन आं लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअखौ गोबाङानो नेनानै दंमोन मानो होनना बुङोब्ला जोङो शुटिं बानायगासिनो दंमोन आरोना बैसागुनि थाखाय मिउजिक एलबाम बानायदोंमोन हाम्फेजों आंजों बेनिखायनो जोङो ब्लगखौ लाबोनो हायाखैमोन आरोना नोंथांमोननिसिम भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन बेनिफ्राय जों दायो कन्टिनिउ बानायबाय थानोसै जोंना शुटिंआ जोब्बाय ओमफ्राय बिदिनो नायलांबाय थादो आरोना नोंथांमोना सापर्ट खालामबाय थादो थाबैनो नुजागोन थाबैनो नुनो मोनगोन जोंनि बैसागु एलबामखौ दायो एलबामखौ माने जोंना शुटिं बानायगा माबा मा होनना बुंगोन बेखौ माने एडिटिं सोलिगासिनो दं आरोना देख्रेबला देख्रेबसो एसे हासुला हासुलि खालामगासिनो दङ भिडिअफोरखौ काट कुट खालामनानै माबा मेकआप सेकआप लगायगासिनो दङ इदि आरोना नै लोगोफोर नायनो हागोन बिराद मोजां जादों आरोना दिनै बोथोरा दासो शुट लानो मोजां जादोंमोन ओरैबायदि मोजां जादों क्लाउडखौ नायनो हागोन बोथोरखौ नै हाम्फेया सिगां सिगां थांगासिनो दं बुंहां बुंहां जायो नोंनो गोसोनि खोथा गावदांदां बिबार थुलायनाय जारौ समायना सिख्लाया हाम्फे जों दायो मोसौ दोस्लायनो थांगासिनो दं आरोना बैहाय मोसौआ दुब्लियाव ओमफ्राय बोथोरा नै दिनै माने सान्दुं दुंदों आरोना नै साना बेवहाय दं सान्दुं दुंदों नायनो हागोन नोंथांमोना अख्रांखौ ओरैबायदि मोजां ओमफ्राय नै हाजोफोरथिं बिराद मोजां कलकातानि फाथो सेवनाय मोनामखादों सयथिबो फाथो सेवनाय आलु गेसाव मोनामथारदों खहायानो हनै ना थ'दो दोस्लायनोसै मोसौआ मावहां मावाहां नोंनि जानजि सोमावनाय राखें रुखें जालायनाय गोदोना सोमावनाय मावहां मावाहां हाम्फे नोंनि जानजिया राखें रुखें जालायनाय गोदोना सोमावनाय नै लोगोफोर जोंहा आफाया बेहाय खखा साफैदों आरोना हाम्फेनि थाखाय मालाबा मालाबा जोंहा ना बाथोन मोनजायो बेहायनो ओमफ्राय नै किमान पाइसे मास्रिता हा पनाय इथे एसे ना हमनो फैदों आरोना बिसोर नै दुब्लियाव बैहाय मोनो आरोना दैयाव ओरैजाय अजगर दै दङ
ओमफ्राय जोंहा बेहाय खखा सायो आरोना ना मोनो अखा हाबा दायो अखाया हाथ'वाखै दिनै बोथोरा बिराद मोजां जादों मैयाबो मोजांमोन मोजाङालाय बोथोरा सोरजों मेसेज गेलेदों खोमादोंलाय मेसेज गेलेयाखै नै आं भिडिअसो नायनाय भिडिअ चलो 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 बैथिंसो मोसौआ गोजानाव खायो थ' लोगोफोर फाइनालि जों दायो माने दुब्लियाव मोनफैयो आरोना फोथाराव ओमफ्राय जोङो मोसौखौ दोस्लायनोसै नायनो हागोन नोंथांमोना ओरैबायदि मोजां समायनाखा जायगाया नै जोंना दुब्लि माने माइ गायग्रा दुब्लि आरोना नै दैयाबो जि मोजां जिरि जिरि बोहैदों मोसौआ जोंना बैथिं दं आरोना बैथिंजाय बैथिं बै गामि नुहुरनाया नैबे गामि नुहुरनायानो जाहैबाय दिकापुलि जोंनि खाथियावनो आरोना दिकापुलिया नायनो हागोन नोंथांमोन सोमखोर समायना हाजो लारि लारि सारि सारि गय बिफां बारि नै ओरैजाय बे सोनाब लाइन होनना बुङो सोनाब आदर्श आरोना बियो जोंनिया माने गेजेर आदर्श जाहैबाय आमफाया मोसागासिनो दं होद खिनो ओंखारदों नामा नोंलाय खिनो ओंखारदों नामा अखा हानायखाय बिराद गिदिर जादों दैया नै नायनो हागोन दैया नै बिराद गिदिर जादों देन्जार गिदिर फैदों दैया वाव हेभि ओइ केमेरायाव नांबाय वाटारप्रुफखासो जेबो जाया वाटारप्रुफखासो आंना केमेरायाव दै नांबाबो जेबो जाया मोसौआ नै बेहायबो दं मोसौ दोस्लायनोसै जोङो मोसौ अन्थाइजोंसो दोगोन गनद्राय लायाखै अन्थाइ नागिरनांसिगोन दायो नै सामथाइ गोजाथार सामथाइ गोजा नै सामथाइ एकदम बे सामथाइया माबा बायो आरोना गामसाफ्राव सिथाबनानै थांफालाबायो नै बे अन्थाइखौ लानोसै आं दायो अन्थाइजों दोनसै हमनो अन्थाइयाव गामसा थेबनां गामसा गदों चलो सुगा मारबा नोंसियाया गोननाय नङामोन ना नै लोगोफोर जोंना हाम्फेया खुन्थिया दुखुबाय मोसौनि बोरायगोन नोंजों संसार जालांगोन माब्रै माबा मोसौ जारसि बायना दोनखागोन बिगाब्रै बिगाबा गयनि बागान गायना दोनखागोन अग्लिनो हायै गयखौ जोङो देग्लिना जालांगोन जाहांआवनो लावथि मोनजा नोंखौ खावना लाबोनायाव खैबार लेंथि गुबोनायखौ नोंनो थेबखोना होदों लेंथि गुबोन आयौ मोजांदो मोसौआ नै नायनो हागोन गोथां बोथोरा हाग्राफ्रा गोथां जोब नैबे मासे जोंना नैबेखौ आङो शुटिंआव लादों आरोना लोगोफोर नैबे जोंहानि मोसौ गायखौ आङो शुटिंआव लादों नुनो मोनगोन मोसौ बोनायबो शट दङ ओमफ्राय नैबे मासे ओमफ्राय मासे दंबावो आरोना गुफुर हगारदोंसो बेखौ थ' लोगोफोर गोबां बेरायनो गोसोमोन उपाय गैया दायो हिनजाव लानानै बेरायनो मोनला आरोना दायो नै अखा लानानैसो दुब्लियावसो मोसौ दुखुफैनांदों आङो दायो बिदि जायो आरोना अबस्थाया ओमफ्राय मालाबा बेरायनोसै आरोना बिदिनो सम मोनोबा नुगोन आं दायो बिराद जायगा बेरायनो लुबैदोंमोन आरोना होमबाबो दा बेरायनो हाथ'ला बेरायनो सानब्लाबो माने बिराद खामानि आरोना दायो न'आवनो खामानि बिराद बेस्थ' जानांबाय आङो
मा खालामबाय थादों नोंलाय आदा बेयाव लिंथि गुबुनायखौ नोंनो थेबखोना होदों हलि मलि गाइस दायो आङो नै दाउ दुलाबाथा बिदै नागिरदों दाउ दुलाबाथा नायनो हागोन नोंथांमोना दारे गोरै साफैनांगौ ओरै साउथ इन्डियाननि बायदि होमबासो दाउ दुलाबाथा बिदैखौ मोनो र' नागिरगासिनो आङो नै बेयो जाहैबाय हादि दग्लानि बिदै हादि दग्लानि बिदैजों आङो मोसौ खुनो नागिरदों आरोना आयौ पचिबो दै गोजा आइलै मोसौ आंखौसो दोंना आं हनै बहाय आयौ मा नै हाम्फेया बाजारनो नागिरदों आंजों लोगोफोर नायनो हागोन दै बिराद खायो एकदम बालायनांगौ नैखो गोरलै बायदि मेथाइ बन्द' खालाम कपिराइट फैगोन आंना जल्दि बन्द' खालाम आरे बन्द' खालाम नङाबा थांसै आं नै बारियाव दंबावो आरोना दे आयौ देलाय गोरलै बायदि बाजारलायबावो जल्दि गोदोबा आं मिथियादे खिन्थु नै आयौ हाब्रुआ गोदोबाथाय आं मिथिखाया सयथिबो आयौ आयौ 1 कुइन्टेलसो जाखागोनदां ओंखारदों नै हाम्फेया बाजारलायबावदों गोरलैथारबाथाय लाजिबायलां सयथिबो होथ दारियानो मोनलायसिगोन नै दैया आरो मोनसे बारबावनांगौसो सेन्देला अबाव बाया माथां बुरै मांग्रांग्रांनो नोंखौ आं सेन्देल खुनो होखायाखै बे सेन्देला बख' फिथाइया जगोन ओइ आं थांग्रोबाय आं मिथिला गोदोजोबखायो नै गानाय लोगो लोगो नै गोदोजोबखायो बालाया दायो जोङो बारियाव मानैसो बोरमा दङ गय बारियाव खाफैदों बेखौ दोस्लायबावनांगौ आरोना रोजा मासे जों माने बोरमा बिमाया थैबाय आरोना एकदम जोङो गाइखेर दौयै फेदेरबाय बेखौ मास मोनसेनि बारा जाबाय गांसो बारा जानो हाथ'वाखै ओमफ्राय एसे जाबाय आरोना नै फानफ्रेजोबनानै थाबायलै नै आनारसाव फिथाइ जानांगौआ मा जानांगौ सिबिलाय नै फानफ्रेजोबबाय सयथिबो होथ आनारसा मा जानांगौ बेलाय रैमालिया ओरैनोबा नै बिबार बारहांबायमोन फिथाइ मोनजाथारसिगोन नै बेनो आरोना मा ओइ दुगामारा आसिखिसो अरख्लाबगोन इयो हेन्डसेक या थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै मानो होनना बुङोब्ला आं भिडिअखौ बारा गोबाव बानायनो सानाखै ओमफ्राय जोंना बैसागु मिउजिक एलबाम बानायनाया एसे लेट जाबाय आरोना होमबाबो दायो एडिटिं खालामगासिनो दङ थाबैनो नुनो मोनगोन नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय नैबे हाम्फेया एक्ट्रेस रल लादों आरोना आंनि माबायाव सिनेमायाव आंनि इउटुब चेनेलाव हाम्फेया एक्ट्रेस लादों औ बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना जाय आंनि चेनेलखौ सब्सक्राइबाखैमोन गासिबो सब्सक्राइब जोबना होदो बै गोजा साबस्क्राइब बाटोनखौ नोंथांमोना बोखारनानै होबानो जाबाय आरोना बे साबस्क्राइब बाटोना थायोबा बारा मोजां नाङा नोंथांमोना गोबाङानो आंनि भिडिअखौ नायो नाथाय बांसिनानो साबस्क्राइब खालामनानै लायाखै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय होनना बुंबा संसारनि खोथा दंथ' एसे एनै गरफा गरनै रां खामायनांगोन ना थ' लोगोफोरा एसे शेयार खालामलायदो आरोना भिडिअखौ दा हाम्फेनो आंहा नै एसे बहाबा बेरायहैहोनांगौ माबा माबि बायनांगौ दंनो हाम्फेया दे बिदिब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय लाभ इउ अल गाइस आंनि एक्स माबि दे हाम्फेया आंखौ बुनोसै